बर' थुनलाइ आफादनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद सोर जायखौ बुङो बेनिनो 65थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी हालामनि जि बरलागाव टेंफाख्रि फोथार बेवहाय दिनैनिफ्राय एबा 9 जानुवारि 2022निफ्राय सानथानि हाबाफारि दिनै सानसे गाबोन आरो समफोर सानथानि हाबाफारिजों बे जालांगोन। दा दिनैनि फुंबिलि समाव बानजाय आफादा गोबां बिथांमोननि जेनाखि बेखेवनो गोनां बेखौ गासैखौबो बेखेवजोब्बाय आरो दायो जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै फरायसाफोरनि बादायलु आनजादफोरनि थाखाय थुलुंगाखां सावरायमेल बेखौ जों लाबाय थादों आरो बेवहाय मासिगिरिनि बिबान लानानै सामलायदों मुस्रि हेमन्त नार्जारि आजिरा मोननाय जोंनि IAS बिथाङा आरो बेखौ बेखेवदों मुस्रि चरन नार्जारि आथिखाल बिथाङा BDO जानानै दङ बर' बाजार ब्लकआव। थिग बिदिनो जोंहा बिनेस्वर ब्रह्म सोरदोङारि फरायसालिमानि गोरायुं कमल कुमार ब्रह्म बिथाङा बेवहाय दङ आरो बेजों लोगोसे डक्टर हिमालय बसुमतारी साइन्टिस्ट DRDO हायद्राबाद बिथाङाबो दङ आरो डक्टर अमित कुमार मुसाहारि बिबुंगिरि क'क्राझार मेडिकेल कलेज बिथांमोना बेवहाय दङ। बेनि उनावहाय जोंहा खन्थाइगिरि मेल जागोन, खन्थाइगिरि जथुम जागोन, गोबां माने गोजाम गोदान खन्थाइगिरिखौ लानानै बे हाबाफारि जालांगोन आरो बेनि उनावनो बेलासेनि 4:30 रिंगायाव आरोबाव मोनसे सावराय आयदा दंबावो जोंहा बेहाय जाबाय सोलायनायनि महर बर'फोरनि गोदान समाज रांखान्थियारि जिउखौ बिजिरनाय बे आयदानि सायावबो सावरायनाया बेवहाय जागोन। थिग बेनि उनावनो मोनाबिलि समाव दिनै गिबिसिन जे थान्दै जथुम बे जागोन आरो बे थान्दै जथुमाव जों दायो जि रादाब मोनदों फ्राय 2000नि बारा थान्दैफ्रा बाहागो लागोन। इतिमধ্যে नेपालनिफ्राय सफैबाय, सोनाब बंगना फैगासिनो दङ, दिल्लीना फैगासिनो दङ आरो बिदिनो जोंहा मेघालयनाबो फ्राय माने फैगासिनो दङ। गासै जोङो 2000नि सायाव थान्दैफोरखौ लानानै जोंनि हारिनि माखासे माने थाखानाय जेंना बेखौ जों माबोरैहाय फोजोबनो हायो बेफोरनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायगोन आरो जों माखासे थांखिफोर लागोन।